फिसा जयनिं हाबाफारि लानाय जादों बेयो जाहैबाय जोंनि जुन्दार सिं ब्लकनि सिङाव थानाय बरफुर प्राइमारिनि आन्दाराव दिनै साथाम बिथांमोनहा दिनै इउपिपिएलआव जयनिं जादों साथामनि गेजेरावहाय सासेया सिगां इउपिपिएलआवनोखामोन पुर्न मुसाहारि बिथाङा दाखालि बिपिएफआव जयनिं जादों होननानै जों खोनादोंमोन नुदोंमोन खिन्थु बिथाङा सानस'नो हायाव थांदों होननानै बुंदों दा बिथाङा जोंनि इउपिपिएलआव जबदार जाफिनबाय बेनिखायनो जों बिथांखौ इउपिपिएलनि नेम बादि जोङो बरायना लाफिनबाय बेजों लोगोसे सानै बिपिएफनि लाइमोनफोर बिथांमोनहा जोंनि दिनै इउपिपिएलनि मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै बिथांमोनहा दिनै गोदानै जयनिं जाबाय आरो बिथांमोनखौ जोङो इउपिपिएल थारापनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बिथांमोननि नामा जाहैबाय सासेना अजय बसुमतारी आरो सासेना बिश्वजित बसुमतारी दिनै बिथांमोनहा जोंनि इउपिपिएलआव जबदान जाबाय दा बिथांमोनखौ गोसो गोथारै बरायना लादों आरो दिनै बेल' नङा जोंनि जुमदार ब्लक हिसाबै गोबां बेबायदिनो जयनिं जानो थाखाय थाम थिम जागासिनो दङ समाय मोनथ'वाखै टाइम मोनथ'वाखै टाइम बादि नोंथांमोनहा नुलांबाय थागोन आरो अखल जोंनि नैबे जुमदार ब्लकल' नङा दिने दिने ससियेल मिडियायाव दिनै बयबो नुगासिनो दङ गुबुन गुबुन दोलो पार्टिफोरखौ नागारनानै जोंनि इउपिपिएलनि दैदेननाय जि सरकार बे सरकारखौ मोजां मोननानै फालो फालो दिनै जबदान जागासिनो दं जों बेखौ नुनो मोन्दों दा जोंबो जुमदार हिसाबै थाम थिम जाबाय बेबादिनो गोबां जयनिं होनो थाखाय टाइम मोननि थाखाय जों होथ'वाखै दा बिथांमोनखौ जोङो सिगां बरायना लाग्रोबाय बेखिनियानो आरो कम्पिउटार कोर्स लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि फोरोंथायनि थाखाय बेसेन होनाङालासे सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो बे मोजां खाबुखौ लानानै फैदों क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ क'क्राझार सहरनि जेडी रड खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ एभिएशन आरो हस्पिटेलिटी सोलोंथायनि अनगायैबो बे खेबाव सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि विथ टाइपिंग कोर्सनि मोनसे मोजां खाबु कम्पिउटार आरो स्टेनोग्राफि कोर्स सोलोंनो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव सा 30 सोलोंसाफोरनि थाखाय बेसेन होनाङालासे मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो आरो फैगौ 31 मार्चसिम सोलिबाय थागोन रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो गासै मोजां खाबु थानाय बे फसंथानाव 1 बोसोरनि थाखाय पिजिटिसिए कोर्स 6 दाननि थाखाय डिसिए कोर्स आरो 3 दाननि थाखाय सिसिए कोर्सनि सोलोंथाय लानो हागोन जायनि गेजेराव कम्पिउटार सफ्टवेयर ग्राफिक डिजाइनिं वेब डिजाइनिं बायदि बायदि आयदानि सोलोंथाय लानायजों लोगोसे स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो जानाय सोलोंसाफोरा बे फसंथानाव स्टेनोग्राफि विथ टाइपिंनि सोलोंथाय लानो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो जायफोर सोलोंसाफोरा कम्पिउटार कोर्स आरो स्टेनोग्राफि सोलोंनो गोसो नोंथांमोनहा बेसेन होनाङालासे थाबैनो क'क्राझारनि फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव मुं थिसनफैदो मुं थिसननो थाखाय थोंजोङै क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआव फैनो हागोन आरो बांसिनै मिन्थिनो थाखाय 9394796813 नङाब्ला 8099554765 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनानै खौरां लाहरनो हागोन।